Hai लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान साख्रिनि खबर लाना फैदों आसामनि साख्रि बेयो बाट सेन्ट्रेलनि जागोन आरो बिराद मोजां सुबिदा ओंखारनानै फैदों आसामनि थाखाय पस्टआबो बुरजा पस्टआ 716टा दङ बेसिकेलि बे ITI फोरनि थाखाय बिराद मोजां स्कप आरोखि ITI प्लास कमार्स ग्रेजुवेट प्लास BA पास बेफोरनि थाखाय स' नटिफिकेसना बेयो आरोना Oil and Natural Gas Corporation Limited बेयो अल अभार इन्डिया रिक्रुटमेन्ट खालामदों बाट बिदिनो सेक्टर वाइज जेनेबा बिदिनो इस्टार्न वेस्टार्न साउथार्न नर्थार्न बिदिनो गावबागाव सेक्टर वाइज क्लासिफाइ खालामनाय जाबाय दा जोंनि आसामाव जाहैबाय आसामाव 716टा दङ 716टा पस्टआथ' बुरजायानो आसामाव 716टा दङ नटिफिकेसना आउट जादों 29 तारिखआव जुलाइनि स' आसाम बे जाहैबाय नर्थार्न सेक्टर नङा होमबा जोंना इस्टार्न जायो इस्टार्नाव नायसै जोङो बे वेस्टार्न सेक्टर बे जोंनि नङा नैलाय इस्टार्न सेक्टर जरहाटआव जागोन सिलचराव जागोन ओमफ्राय शिबसागर नाजिरा भेकेन्सिया नायदो एकाउन्टेन्टआव दङ मोनबा इलेक्ट्रिशियान एसिस्टेन्ट HR आव दङ 10टा इलेक्ट्रिशियानाव दङ 27 फिटाराव दङ 53 इन्स्ट्रुमेन्ट मेकानिकआव दङ 12टा लेबरेटरि एसिस्टेन्टआव दङ केमिकेल प्लान्टआव दङ 6टा मेकानिक मटर भेहिकलाव दङ 18टा मेकानिक डिजेलाव दङ 10टा सार्भेयाराव दङ मोनबा वेल्डाराव दङ 10टा बे खालि जरहाटनि थाखाय आरोना जरहाटआव दङ 156टा भेकेन्सि बेबायदिनो आलदा आलदा डिपार्टमेन्टआव आरोना बिदिनो सिलचराव दङ 49टा भेकेन्सि बिदिनो एकाउन्टेन्ट HR एसिस्टेन्ट माबा माबि वेल्डार फिटार माबा माबि लागायनानै ओमफ्राय शिबसागराव दङ शिबसागरावनो बांसिन दङ शिबसागर प्लास नाजिरा एकाउन्टेन्ट दङ HR दङ कम्पिउटार अपारेटर दङ बिदिनो मेकानिक्स दङ सिभिल वेल्डार सार्भेयर दङ टटेल 511 दङ आरोना शिबसागर एन्ड वेल्डाराव स' मोजां खबर मोजां रादाब नङा होमबा 716टा भेकेन्सि स' बेनि थाखाय क्वालिफिकेसना मा जानांगौ होनना बुङोबा क्वालिफिकेसना गिबियावनो मा जानांगोन एलिजिबिलिटि क्राइटेरिया फुलफिल खालामनो थाखाय गिबियावनो 18 बोसोरनिफ्राय 24 बोसोरनिसिम जानांगोन आरो बेनि बारा जानाय नङा 24 बोसोरनि बाट ST फोरनि थाखाय बेहाय होनाय दं 5 बोसोर रिलेक्सन 24 + 5 बेसेबां जायो सानना नायदो ST फोरनि थाखाय 5 एन्ड केन्डिडेट एन्ड 3 इयार्स फर OBC नि थाखाय बोसोरथाम रिलेक्सन ST नि थाखाय बोसोरबा रिलेक्सन ST नि थाखाय बोसोरबा OBC नि थाखाय बोसोरथाम पेनाबो खामानि गैया ओमफ्राय PW केन्डिडेटनि थाखाय 10 बोसोर up to 10 years up to 15 years for ST जायफोरा ST बाट PWD बेनि थाखाय 15 बोसोरनिफ्राय 15 बोसोरसिम ओमफ्राय OBC जायफोरा PWD OBC बेनि थाखाय 13 बोसोर स' क्वालिफिकेसन होनना बुङोबा एकाउन्टेन्टनि थाखाय BCom जानांगोन एसिस्टेन्ट हिउमेन रिसर्सनि थाखाय BA पास जानांगोन नङाबा BBA पास जानांगोन ओमफ्राय बेबायदिनो ITI नि थाखाय आरोना ITI नि थाखाय गावबागाव स्पेसिफिक ट्रेडआव मोनसे ITI सार्टिफिकेट थानांगोन जेन'बा स्टेन'ग्राफारनि थाखाय स्टेन'ग्राफि ITI जानांगोन ओमफ्राय कम्पिउटार अपारेटरनि थाखाय कपा ट्रेड जानांगोन इलेक्ट्रिशियाननि थाखाय इलेक्ट्रिशियान ट्रेडनि सार्टिफिकेट थानांगोन ड्राफ्टसमेननि थाखाय जानांगोन ड्राफ्टसमेन सिभिल ट्रेड जानांगोन बिदिनो गावबागाव मोनसे स्पेसिफिक ट्रेड दं आरोना जायफोरा बेयावहाय ITI लादों बेहाय जेसेबां मानि मेनसन खालामनाय दं जायफोरा जेनेबा प्लाम्बार सार्भेयार वेल्डार सिभिल कम्पिउटार साइन्स इलेक्ट्रिकेल जायफोरा बेहाय ITI लादों बिसोरो एप्लाइ खालामनो हागोन आरो ओमफ्राय सेलेक्सन मडआ बेहाय मारै जागोन होनना बुंदों बेहाय बुंदों सेलेक्सन फर एंगेजमेंट अफ apprentices should be based on the basis of mark obtained and merit down नोंनि ITI नि मार्क्सआ बेसेबां बेनि सायाव डिपेन्ड खालामनानै मेरिट लिस्ट खालामगोन
ओमफ्राय procedure for application apply खौ बोरै खालामो होनना बुंबा apply खालामनायनि सिगांनो नोङो जोङो मोनसे पर्टेलाव registration खालामनांगोन. So before applying for above apprentices position, candidates have to first register themselves in the online portal of the following agency scope of India. बेहाय थांनानै जोङो गिबियावनो register खालामनांगोन. बिनि उनावहाय जोङो after successful registration with the above agency, a registration number will be generated and the candidate has to mention this registration number while applying for apprentices position in ONGC website. बेखौ register खालामनायनि उनाव मोनसे गावखौ unique ID मोनगोन आरो registration number. बे registration number खौ जेब्ला जों apply online खालामो बेहाय mention खालामनांगोन बे लिंकआव थांनानै. बे लिंकखौ आं description होगोन मोननैखौबो नोंथांमोना प्लास बे नटिफिकेशननि आङो लिंकखौबो गाहायाव होगोन नोंथांमोना प्रपारलि स्टाडि खालामनो हागोन एप्लाइ खालामनायनि सिगां जुदि नोंथाङा गावखौनो फिट मोनो गावखौनो एलिजिबल मोनो एप्लाइ खालामनो हागोन. एप्लाइ खालामनाया मानिफ्राय जागायगोन मानिफ्राय जोबगोन होनना बुङोबा एप्लाइआ 29 जुलाइनिफ्राय जागायनानै 17 आगस्ट by 18 hours बेयाव जोबहैगोन आरोना 18 hours बा बेसेबां जायो 7टासो जागोन 7टा 8टा आदार एप्लिकेशन मोडआ जानाय नङा आरोना जेनेबा अफलाइनफ्रा जानाय नङा अनलाइनल' जानांगोन. बे इम्पर्टेन्ट डेट गासिबो इम्पर्टेन्ट डेट होनाय दंखायो बेहाय ओपनिं एडभार्टाइजमेन्टआ जुलाइनि 30 तारिखआव जादों ओमफ्राय अनलाइन एप्लिकेशन पर्टेला जाहैबाय 29 जुलाइनिफ्राय स्टार्ट जादों. लास्ट डेट अफ रिसिभिं एप्लिकेशना जाहैबाय आगस्टनि 17 तारिखआव. डेट अफ रिजाल्टखौ माय होगोन 24 तारिखनि आगस्टआव होगोन. रिसिभिं कनफार्मेशन फ्रम केन्डिडेट लास्ट स्टेपआ जाहैबाय केन्डिडेटनिफ्राय बिसोर कनफार्मेशन लाबोगोन अब्लासो नोंखौ फाइनाल नोङो पस्टिं खालामगोन केन्डिडेटनि साइडनिफ्राय कनफार्मेशन लाखांनायनि उनावसो. स' बेनो